तामुलपुर जिल्लानि बगाजुलियाव रंजालि बैसागुखौ बरायनानै बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे मुंनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। बे बैसागु बराय हाबाफारिखौ दारांगाजुलि बिटिसि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिनि मददजों खुंनाय जागोन। मख'नो गोनांदि बर'नि मुंदांखा महरगिरि आरो मेथाइ रोजाबगिरिफोरा बैसागुनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। गाहायै बिग्राय ब्रह्म, सुलेखा बसुमतारी, रिया ब्रह्म, लिंसार बसुमतारी, बुदां बुलक, फैलाजे बरगयारी, ओम प्रकाश केरकाटारी, हेलिना दैमारी, सुदेमसना रामसियारी, सुकबीर कारजी, फुजि बसुमतारी, संगिना ब्रह्म, प्रियंका लाहारीमोनजों लोगोसेनो गोबां महरगिरि आरो मेथाइ रोजाबगिरिफोरा बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो गामि ओनसोलनि मोन 50निबो बांसिन मोसाखावरि हानजाफोरा बे हाबाफारियाव मोसागोन होनना बानजाय आफादनिफ्राय मिथिहोदों। बगाजुलियाव बैसागु बोथोरखौ बरायनाय हाबाफारि खुंगोननि थाखाय स्टेज, पेन्डेल बायदि लुनायनि खामानि आरो मोसाखावरि हानजाफोरनि प्रेक्टिस खालामनायफोरा सोलिगासिनो दङ। बे समाव बानजाय आफादनि मासिगिरि गजेन नार्जारिया हाबाफारिनि बागै मा फोरमायदों खोनासंदो। दा बे फोरबोनि थाखाय जिहेतु पेन्डेल आरो स्टेज बानायगासिनो दं, दिनै थांनाय 2 सप्तानिफ्राय लानानै प्रिपेरेसनखौ खालामगासिनो दं। दा खमसे खम 80% जाबाय होननानै जों आसा खालामदों स्टेज पेन्डेलनि खामानिया। आरो माखासे लाइटिं साइटिंनि खामानिफ्रा नै गाबोननिफ्राय मावफैगोन। बे साननैनि गेजेराव कमप्लिट खालामगोन। अदेबानि बैसागुनि 1 तारिख खालि बे कमप्लिट जाजोबगोन आरो 2 तारिखआवथ' प्रग्रामानो जाहैबाय नालाय बेखिनिखौ जोङो मिजिंथिनानै दं दा बर्थमान। जायगाया बबेयाव दं? जायगा दा जोंनिया मेन जायगा होनोब्ला गणेशगुरि फोथार, गेलेग्रा फोथार, बगाजुलि गामिनि सिङाव थानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बगाजुलि गामि गणेशगुरि सुपानि गेलेग्रा फोथाराव बे जायगाखौ थाम थिम खालामनाय जादों।